UPPLनि समावहाय जानाय स्किमफोरखौ दा गावसोरो अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दङ। नैबेनि खेथ्रआव बुंदोंदि BPF सरकारा फैगौ MLA इलेक्सननि उनावसो गावसिनि सरकारा सिटिं जाजोबगोन होननानै बुंदों। दा BPF सरकारा दा जेबो मावनो हामारा नामा? सरकार मोनसेया जाहैबाय कन्टिनिउवास प्रसेस। बेयाव खुंगिरिया सोलायगोन। सिगाङाव हाग्रामा महिलारि दंमोन। हाग्रामा महिलारिनि उनाव प्रमद बर'आ चिफ जाबाय। दिनै हाग्रामा महिलारिया फिन चिफ जाफिनबाय। सरकार मोनसेया कन्टिनिउ बे ज'आ जायनि फलाव हाग्रामा महिलारिया 3,000 कौटि बाखि खालामनायखौ प्रमद बर'आ सुखुफैनो गोनां जादों। जुदि हाग्रामा महिलारिनि सरकार समाव जि मावनाय बे जोब्बाय उनाव जेबो गैला सोमोन्दो गैया होनना बुङोबा हाग्रामा महिलारिया 3,000 कौटि बाखि खालामनायखौ प्रमद बर'आ सुखुफैनो गोनां जानाय नङामोन। थिग बिदिनो प्रमद बर' खामानि मावनायनि आद्राखौ मानो उननि सरकार सालायग्राया बेखौ मावनांगोन। दा बेखौ बिथाङा बुंदों जे गावनाव 250 कौटि दं होनना बुंदों। फार्स्टिङै WBD डिपार्टमेन्ट वेलफेयार अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट जेखौ चरन बर'आ मिनिस्टार जानानै दं दा बिथाङा प्रेस मिडियानि गेजेरजों बुंदों जे जोंनाव 1500 कौटि दङ होननानै 1500 कौटि फैगासिनो दं होननानै। जुदि 1500 कौटिया दङब्ला मानो जेबो मावाखै? मोनबा गेरेन्टि होदोंमोन बिथाङा बेखौ मानो मावाखै? मानो मावाखै? दा नोङो मोनसेयाव होनो हाग्रामा महिलारिया दा आं खोनादों हाग्रामा महिलारि रावबो पाब्लिकखौ लोगो हमा। खारना जाहैबाय मा रायजो राजाफ्रा स्किम बिनो थाङो स्किम होनो हाया। दा जों स्किमाबो नोङो सोरबा गिदिर गिदिर कन्ट्राक्टर जाय कन्ट्राक्टरफोरनिफ्राय बिराद लां लादोंमोन थांनाय इलेक्सनाव बिथांमोननो स्किमा दङ खिन्थु साधारन गावनि कर्मिफोर जायफोरा नोङो भटारफोरखौ साफा सानै भटारफोरखौ बुथुम थांनाय इलेक्सनाव हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनानै सिट बानायबाय बिथांमोननि थाखाय स्किम गैया। रायजो राजानि मा नांगौ मा नाङा बेखौ मावफुंनायनि स्किम गैया। खिन्थु जायनिफ्राय कौटि रां लादोंमोन कन्ट्राक्टर बैफोरनो मा होनो बैफोरनि थाखायबा स्किमा दं हरगासिनो दं मावगासिनो दं। दा रायजो राजाफ्रा कर्मिफ्रा बेनाव थांनानै स्किम बिहैयो बेखौ हरनो हाया। मानो हरनो हाया? मानो होनबा बै गिदिर गिदिर मानसिनो हरनांगौ गा गिदिर गिदिर कन्ट्राक्टरफोरनो। दा बिनिफ्राय एरायनो थाखाय बिथाङा सेक्रेटारियेटआव बा गावनि न'आव रावखौबो रायजो राजाखौ लोगो हमा जाहैदों। सोरबा सासे सानैया लोगो हमोबा मा बुंहरो फैसा गैयालै स्किम गैया नोंसोर मा होनो जुवा मेला पार्टि खय दिननि पारमिसन नांगौ आङो लिरना हरगोन सोरखौ बुंहरनांगौ बुंहरगोन। जायनि फलाव क'क्राझाराव मैखुन बेरनाय बादि जुवाफ्रा जादों जुवा मेलाफ्रा जादों। फार्स्टिं मा जाबाय गावनि थांनाय 17 बोसोरनि सरकाराव 3,000 कौटि बाखि गालांबाय। बाखिखौ नों प्रमद बर'आ गैयाबाबो 800-900सो सुखुबाय दंबावो। दा नों 1900सो दं 1900 कौटिसो दंबावो। दा बेखौ सिगां गाव बिरुदियाव थानाय समाव कन्ट्राक्टरफोरखौ अर सुना होनानै केस होदों बियो। केसआ गुवाहाटि हाइकर्टआ होबाय जे बेयाव मा होनो फारि फैनांगौ 10% होनांगौ 10% होनांगौ। जायफ्रानाखि सिगांसिननि स्किम बैसोरनिफ्राय फैनानै ओरै उननिया उनाव जागोन। 2014-13-14निफ्राय मा होनो लायबिलिटिसा दङ 14-15निफ्राय जागायनानै। दा प्रथम हरगोन नांगौ 14-15नो 15-16 फैगोन दाना 16-17 फैगोन 18-19 फैगोन फैयै 2020सिम जायफ्रा दं फारि फैगोन। दाना दाखालि सरकार सोलायनाय लोगो बिक्रम दैमारिया मा होनो केसखौ होनो उइद्र' खालामदो जाहैबाय। उइद्र' खालामनो थिनाखै होमबा? औ नुदों। बेयाव सिङाव आन्दोआव मा दङ बिक्रम दैमारिनि स्किम बिल मोननांगौ जाहैबाय 17-18-19नि समनि 19सो। दा बिनि सिगां 14-15-15-16नि बिल होग्रोनांगौ गुवाहाटि हाइकर्टनि मथेबा। बैसोरनो होखांनानै जोबब्लासो ओरै उननिखौ होनो हायो। दाना गुवाहाटि हाइकर्टनि केसा थाबाय थायोब्लाथ' बिक्रम दैमारिया माने बिलखौ मोनलाना बै सिगांनियासो मोनग्रोसिगोन। माने बैनि थाखायसो केसखौ बिनिखायनो गावनि स्किमखौ गावनि लायबिलिटिसखौ बिलखौ मोनग्रोनो थाखाय बियो मा बुंना होबाय नोंसोर केस होनांला खस्थ' लानो गोनांला उइद्र' खालामदो। दा उइद्र' खालामनाय लोगो नों बिक्रम दैमारिया गावनि बिलखौ लाग्रोसिगोनब्रा। आरो बिनिफ्राय नोङो थांनाय समाव जायफोरनिफ्राय गिदिर माने फैसा लादोंमोन बि हाग्रामाया दा बैसोरनोल' बिलखौ हरसिगोनब्रा। बै कर्मिफ्रा सोरबाफ्रा मा होनो 14-15आवनो नोङो स्किम मावनानै लायबिलिटिस जानाय खिन्थु बारा नोङो सोमोन्दो गैया बारा आखाइ गैया बिसोरनो बिलखौ हरनाय नंला। दा हरजोबगोन जाहैबाय। दा बेसेबां दं 1900 कौटि 1900 क्रर 1900 क्रर दाबो दाहार दङ। बिटिसिनि बाजेटआ बेसेबां जायो थांनाय बोसोरना 850 850ल'सो जायो। 850खौथ' नोङो लायबिलिटिसआव हरजोबनो हाया।
दा जुदि कमप्लिट नोंनि बोसोरसेनि बाजेटखौ हरोबाबो हाग्रा महिलारिनो बोसोरनैनि बाजेट नांगौ बोसोरनैनि बाजेटखौ जुदि नों हरजोबोबा माजों दाना लामा दालां खुलिगोन आरो एबाराव मा खालामबाय सासे इएमनाव 6,000निफ्राय 7,000नि एप्लिकेसन दं जाहैदों दा बिटिसि सेक्रेटारियाव नोंथाङा खेबसे थांनानै फै नोंहा इउटिउबार हिसाबै थांनो हायो जोंबो मालाबा मालाबा थाङो स्किम बिनायनो दावराव एखे एस्टिमेट बानायनायनि ओरैबायदि गेराव जालायना इन्जिनियारफ्रा एस्टिमेटनि सय होयै बादि हैरान जाबाय आखाइ साजोब्बाय जाहैदों एस्टिमेटआ सासे गैयाबो दा गासिबो एस्टिमेटखौ जुदि सेंसन खालामजोबनांगौबा बिटिसिआव नोङो 6,000निफ्राय 7,000सिम फैसा नांगौ जाहैदों दा बिसोरखौ बोरै होगोन नोंनाव लायाबिलिटिसा दंखायो 1900 कौटि गोदानै एप्लिकेसन होबाय दा नों 6,000 कौटिनि माने एस्टिमेट बानायबाय दा नोङो सोरनिखौ सेंसन हो दा नोङो स्किम हरनोबाथ' नोङो एस्टिमेट बानायग्रोनाङा प्रथमै एक्सन प्लानाव हाबनांगौ जे आंनाव 100 कौटि दं एबाराव आं बिसिबां स्किम बानायगोन बिनि एक्सन प्लान लिस्ट तैयार सेंसन खालामग्रोनांगौ सेंसन जाखांनाय लोगो लोगो बेखौ दाना डिपार्टमेन्टआ हरनोसै इन्जिनियारनो एस्टिमेट बानायनो हरनोसै बिनि उनाव बेखौ नानो डाबल एनि थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलनि थाखाय फाइनान्सियेल माबा माबिनि थाखाय अफिसियेल प्रसेस जानोसै बिनिफ्राय टेन्डार जानोसै नोङो वार्क अर्डार हरनानै खामानि मावनोसै खिन्थु दाना मा खालामदों मा होनो एस्टिमेटखौ सिगां बानायग्रोदों दा एक्सन प्लानाव हाबाखै खामानिया खिन्थु नोंना एस्टिमेटखौ बानायग्रोनाय लोगो लोगो साफा सानै इन्जिनियार दाना नोंथाङा जुदि थांनानै मा होनो एस्टिमेट बानायहैबायबा एक्सन प्लानाव गैया नालाय दा नोंनिफ्राय इन्जिनियारफ्रा सोरबायाबा नोंनिफ्राय थाखा जानो चान्स मोनसै दा बिपिएफनि कर्मीफ्रा नोङो दा बे अबस्थायाव दङ आं दहाय बुंनाया 6,000 7,000 कौटिनि एस्टिमेट जाबाय होनना बुंदों दा बेयो खुनु माने सेंसन जानाय नङा बिथांमोना जे थाखा गारनानै एस्टिमेट बानायबाय बे ओरैनो फैसाया दैयाव थांगारसिगोन सेन्देल जामगलायनाय माने इएमफोरनि न' होसोगोन बिसोरो दा नों एसेम्बलि इलेक्सन दं नालाय वार्कारफोरखौ हमथाना दोननांगौ लिरना हरदों एस्टिमेटआ बानायहोदों नाखौ ओरै बोरसियाव बोननानै दोननाय बादि मानसिफोरखौ बोननानै दोनसैब्रा जे नोंहाबो सानसै आंहा ओरै एस्टिमेट दं उमुक सार इएमजों आं खामानि मावफैदा आंनि एस्टिमेटआ जागोन दा नोङो जेला बाजेट फैयो बेनाव फैनोसै 50 कौटि 100 कौटि खिन्थु नोंनाव लुबैग्राया दङ नोङो 500 कौटि 600 कौटिनि दाना बासिनोसै बियो सोरखौ बासिनो गाव जायनो हरनो गोसो गावहा थांनाय समाव जे बिराद थाखा गारबाय बिपिएफआ इलेक्सनाव सोरनिफ्राय थाखा लादोंमोन दाहारा सोरनाव दं बिसोरनो ज'नोसै बियो नोङो कर्मि दैथाब मा होनो माबानाय खाथिनाय कर्मिफ्रा नोङो गाला नायबाय थादो नुबायना दा नोंहा हाग्रामा महिलारिनि थाखाय प्रमद बर' सारखौ बिराद गाज्रि जायगा थिबखायनाय बे नेरसोन मा नाम होनो इउटिउबारा एस्टिमेट बानायनानै नोङो माबादों जाहैबाय स्किम होसोदोंमोन रावबो नायसनजायाखिसै थाङै थुङै गावनो ब्लग बानायफिननानै बुङाखै होनबा पस्ट ससियेल मिडियायावथ' नुदों दा बेबायदि थासारिफ्रा नैबे एमएलए इलेक्सनसिमाव बिराद बिपिएफनि मानसिफ्रा कर्मिफ्रा जेरै आसा खालामनानै थांनाय समाव मावदोंमोन बेबादि जाफुङैनि थाखाय बोराबनाय बिराद नुगोन आरो मा